खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै 17 जुलाइ 2020 शुक्रबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि खौराङा जाबाय गुवाहाटी जोबथेसालियाव गोदानै गासै 184 सुबुंफोरनि मोदोमाव कर'ना पजिटिभ मोन्दों लोगोसे बिथां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव लांबायना लाङाखै होनना गोबां सुबुंफोरानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स हरगासिनो दङ बिथां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव लांदोंना लाङाखै बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया खोनानाय बायदिब्ला बिथांखौ क्वारेन्टाइन खालामना दोनदों होननानै मिथिनाय जादों लोगोसे जोंनि बे बिटिआरनि मुंदांखा थुनलाइगिरि खन्थाइगिरि आरो लिरगिरि गुनेश्वर मुसाहारि बिथाङा जोंनि बे बुहुमनिफ्राय मैया हरनि 11 रिंगायाव रुंसारि जाबाय जोबोद दुखुनांथाव दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय गासिबो फार्मासियावनो फाननाय मुलिफोरखौ QR क'ड होनांसिगोन बे QR क'डनि गेजेरजों मुलिया मोजां ना गाज्रि बेखौ जों सेकेन्डआवनो मिथिनो हागोन लासै लासैनो बे थांखिखौ मावफुंगोन होनना बिथां नरेन्द्र मदिया फोरमायदों लोगोसे जोंनि बे बुहुमाव गोबां हेकार्सफोर ओंखारगासिनो दङ थिग बेबायदिनो निउ ब्लेक रक मुंनि हेकार्सफोरा गासै 337 एप्सफोरनि गेजेरजों पासवर्ड खावनो थाखाय टारगेट लागासिनो दं होनना फोरमायदों जाय बिथांमोना अनलाइन बेंकिं खालामो बा अनलाइन पेमेन्ट प्रसेस खालामो बिथांमोना साबधानै थाबानो जाबाय दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि हेडलाइन निउजफोरखौ बेखेवथ'नो सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम गिबि हेडलाइन निउजआ जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाबोथारनि तानिया रेगंखौ बिनि लोगोफोरा ड्राग्स सोबोखांनायनि उनाव जिनाहारि खालामदोंबो जानो हागौ होनना सन्देह खालामनाय जादों गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंह बिथाङा लादाखआव बेरायनो थांदों होनना फोसावनाय जादों बिथाङा लादाखनि थासारिखौ नायबिजिरनो थाखाय साननैनि हाबाफारि लानानै लादाखआव थांदों होनना फोसावनाय जादों दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय दिल्लीयाव सासे BSFआव मावग्रा नरेश यादव बिथाङा गावनि गोसोथोनाय अनजालिखौ गावनो बुथारनानै दिल्ली पुलिसजों हमजाबाय मिथिनाय बायदिब्ला बिथां नरेश यादवआ गावनि गोसोथोनाय अनजालिखौ गुबुन सासे सेंग्राजों लाइन मारिनो थाखाय बुथारदों होनना फोसावनाय जादों लोगोसे दिल्लीनि नयदायाव सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारखांनायनि उनाव नयदानि गंसे फरायसालियाव गारनानै गालांदों दायनिगिरिफोरखौ दासिमबो हमनो हायाखै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो नोंथांमोना आङो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थायो बाय बाय